खुलुमबाय नोंथांमोनखौ भॉइस ऑफ बोडोलैंड चैनलाव बयखौबो बरायबाय। दिनैनि मोनथिनो गोनां खौरांफोरा जाबाय UPPL दोलोआ फैबाय थानाय 9 एप्रिल खालि जानो गोनां आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय बिजाथिफोरनि नैथि मुं फारिलाइखौ फोसावनानै होनाय जाबाय। नैथि फारिलाइयाव UPPL दोलोनिफ्राय आरोबाव 4 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ मैया फोसावना होनाय जाबाय। सेथियाव राकेश ब्रह्म बिथांखौ 42 नं बाक्सा ST समष्टिनिफ्राय सायख'नाय जादों। नैथियाव नित्यानन्द बसुमतारी बिथांखौ 72 नं गहपुर बियाबनिफ्राय सायख'नाय जादों। थामथियाव बाबुराम बसुमतारी बिथांखौ 66 नं बरसला बियाबनिफ्राय सायख'नाय जादों। ब्रैथियाव मानस बसुमतारी बिथांखौ 28 नं बक साइगाव ST समष्टिनिफ्राय सायख'नाय जादों। बिथां साब्रैखौ नैथि फारिलाइनि गेजेरजों फोसावना होनाय जाबाय। बे मुं फारिलाइ फोसावनायखौ नायोब्ला मोनथिनो मोनोदि UPPL दोलोआ BTCनि बायजोआवबो बिजाथि फसंगोना रोखा जाबाय। बेनि अनगायैबो BPF दोलोनि BTCनि मोन 11टा बियाबनि थाखाय बिजाथिनि फारिलाइखौ दा मोनायाव नङाब्ला गाबोन फुङाव फोसावनाय जागोन। आसामाव थांनाय 24 घन्टानि गेजेराव गासै 23 जिल्लाफोराव गोख्रों बारहुंखाजों 1060निबो बांसिन न'फोरा बारहुंखाजों बुखारजानानै गोबां खहा जानो गोनां जाबाय आरो 8139 सुबुंफोरा बारहुंखा, अखा आरो सारअन्थाइजों गोबां गोहोम खोख्लैजानो आरो खहा जानो गोनां जादों। लोगोसे बाक्सा जिल्लानिफ्राय सासे सुबुंनि जिउ खहा जानायनिबो खौरां मोनफैदों। थांनाय 24 घन्टानि गेजेराव बारहुंखा सारअन्थाइया गासै 51टा रेभिनिउ सार्कलनि सिङाव थानाय गासै 577 गामिफोरखौ गोहोम खोख्लैदों आरो दासिम गं 111टा न'फोरा सिलिंखार जानो गोनां जाबाय आरो गं 1523 न'फोराबो एसे खहा जानो गोनां जादों होनना खौरां मोनदों। बारहुंखाजों न' सिलिंखार जानाय बिथांमोननो सोरखारनिफ्राय माइरं, दालि, संख्रि, जानाय थाव आरो गोबां नांगौ जानाय मुवा बेसादफोरनि मदद थिसननाय जादों। लोगोसे बारहुंखाजों गोबां जिल्लाफोरनि स्कुल, कलेज आरो लोगोसे अंगनवाड़ी सेन्टारफोराबो गोहोम खोख्लैदों आरो गोबां जायगाफोराव आबादफोराबो खहा जादों होनना दासिम खौरां मोननाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय मैया मध्य प्रदेशनि इन्दौराव थानाय 3 थाला बिल्डिंआव अर खामनानै गासै दासिम 7 सुबुंफोरा बिल्डिं सिङाव अरजों खामथार जानानै जिउ खोमानांगौ जाबाय आरो माखासे गोबां सुबुंफोरा जोखोम जादों होनना खौरां मोनदों। बे जाथाया बिल्डिं सिङाव दोननाय गेस सिलिन्डारफोरा बेरफ्रुनायनि उनाव जादोंमोन होनना खौरां मोनदों। जाथायनि सायाव नायबिजिरनानै मोनथिनो मोननाय बादिब्ला गिबियाव बिल्डिंआव थानाय इलेक्ट्रिक गारि चार्ज होग्रायाव अर नांजेनदोंमोन। बेनि उनाव अरा लासै गेस सिलिन्डार दोनथुमनायसिम सहैदोंमोन, जायनि जाहोनाव गेस सिलिन्डारफोरा बेरफ्रुयो आरो गासै बिल्डिंआनो अरजों साग्लोबजोबो। जाथायखौ नुनानै साखाथिनि सुबुंफोरा गोबां सिङाव नांथानानै थानाय सुबुंफोरखौ बासायनाय खामानिखौ जागायो। उनाव अर खोमोरग्रा आरो रैखाथि हानजाया जाथायथिलियाव सहैयो आरो अर खामनायखौ सामलायनो नाजायो। नाथाय दुखुनांथावै दासिम 7 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय होनना खौरां मोनदों। जाय सुबुंफोरा नंखाय खोथा बुंनो रोङा आरो गाबफ्लानो रोङा बिसोरो प्रमद बर' आरो दिपेन बर' बिथांमोननिफ्राय सोलोंनानै लाहैथां आरो बिसोरजों जयेन जाहैथां। बे बाथ्राखौ बुंदों BPF दोलोनि दैदेनगिरि लोगोसे TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारी बिथाङा। हाग्रामा महिलारी बिथाङा BTCनि राजा, बेनिखायनो 17 बोसोरनि उनाव हाग्रामा महिलारी बिथांखौ देरहाहोदों होनना बिथाङा बुङो। प्रमद बर' बिथाङा जाय खामानिफोरखौ थांनाय 5 बोसोराव खालामनानै दिन्थिनो हायाखै बेफोर खामानिफोरखौ हाग्रामा महिलारी बिथाङा 5 दाननि गेजेरावनो मावफुंनानै दिन्थिनो हादों होनना बिथाङा बुङो। लोगोसे BPF सोरखारनि मोन 5 गेरेन्टिखौ मावफुंनाय जाबाय आरो BTR सुक्तिनि आद्रा थानाय दफाफोरखौ हाग्रामा महिलारी बिथांनि BPF सोरखारा मावफुंगासिनो दं होनना बिक्रम दैमारी बिथाङा बुङो। प्रमद बर' बिथांनि सोरखारा दिल्लीनिफ्राय बोरै फैसा लाबोनो नांगौ, फैसाखौ बोरै बाहायनो नांगौ बेफोरखौ जेबो रोङा होनना बिथाङा बुङो। बेनि अनगायैबो दायो BPF सोरखारा जा खामानि मावगासिनो गासैबो प्रमद बर' बिथांनि UPPL सोरखारनि समनि फैसाजोंसो खामानि मावगासिनो आरो प्रमद बर' बिथाङा बांद्राय खोथा बुङो नाथाय खामानिखौ खम मावो। हाग्रामा महिलारी बिथाङा खम खोथा बुङो नाथाय बांसिन खामानि मावो होनना BPF दोलोनि दैदेनगिरि आरो TCLCCनि मासिगिरि बिक्रम दैमारी बिथाङा बुङो। जेसेबांनो आसाम विधानसभा बिसायख'थिनि खालारा खाथिनिफ्राय खाथि सौफैगासिनो डक्टर हेमन्त बिश्व शर्मा दैदेननाय BJP दोलोआ सानफा एफा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोबाय थानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो कंग्रेसजों लोगोसे गुबुन आसामनि बेरेखा दोलोनि गिदिर गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरा सासेनि उनाव सासे BJP दोलोआव हाबबाय थानायखौ नुनो मोनगासिनो। थिग बेबायदिनो आसामनि कंग्रेस दोलोनि MP प्राद्युत बरदलै बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्राय ओंखारनायनि उनाव मैया दिल्लीयाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा, BJPनि आफादगिरि
आफादगिरि लोगोसे एमपि दिलीप सयगिया बिथांमोननि बाहागो लानायाव एमपि प्राद्युत बरदलै बिथाङा मैया बिजेपि दलाव जयेन जायो। बेनि उनाव जयेन जाखांनानै प्राद्युत बरदलै बिथाङा भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमो आरो फैबाय थानाय आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सायाव सावरायलायो। मख'जाथावदि बिजेपिआव जयेन जाखांनायनि लोगो लोगो सानसे उनावनो बिथां प्राद्युत बरदलैखौ बिजेपि दलनिफ्राय दिसपुर समस्तिनि एमएलए बिजाथिनि थाखाय सायख'नाय जाबाय। बेनि अनगायैबो सोमोनांथाव बाथ्राया बेसोदि बिथां प्राद्युत बरदलैनि फिसाज्ला प्रतीक बरदलै बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन होनना खौरां मोनदों। मख'जाथावदि बिथां प्राद्युत बरदलै बिथाङा बिजेपि दोलोनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन आरो फिसाज्ला प्रतीक बरदलै बिथाङा कंग्रेस दोलोनिफ्राय बिसायख'थि गेलेगोन होनना खौरां मोनदों। हाग्रामा महिलारी बिथाङा एबसुनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ उदालगुरि समस्तिनिफ्राय बिसायख'थि गेलेगोनखौ लानानै खौरां बिजोंनि गेजेरजों गाग्लोबनायखौ नुनो मोनदों। दिपेन बर' बिथांनिख्रुइ आरोबाव सोरबाफोर गिदिरसिन दैदेनगिरि इउपिपिएलआव दंबावोब्ला दैथायहर, थेवब्लाबो इउपिपिएलआ BPF जों देरहानो हानाय नङा होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुंदों। बेनि अनगायैबो 125 एमेन्डमेन्ट बिलनि सायाव हाग्रामा महिलारी बिथाङा बुङोदि इलेक्सननि बोथोराव मा 125 एमेन्डमेन्ट बिल बिलाइ होनना हाग्रामा महिलारी बिथाङा बुङो। थांनाय 11 मार्च खालि मेघालया रायजोनि गार' हिल्स ओनसोलाव थागिबि गार' हारि आरो गुबुन जायगानिफ्राय फैनाय बाङालि मुस्लिमफोरनि गेजेराव जानाय दुंहाव थासारियाव न' बां सावलायनाय, दुखान आरो बायदि बायदि गोबां अफिस बायदिफोरखौ सावना होनाय जाथाय जादोंमोन। जाय जाथायाव 2 सुबुंनि जिउ गोमानो गोनांबो जादोंमोन। जायनि थाखाय मेघालया रायजोनि वेस्ट गार', इस्ट गार', साउथ गार', नर्थ गार' आरो साउथ वेस्ट गार' हिल्स जिल्लाफोराव इन्टारनेट सिबिथाय राहाखौ बन्द खालामना होनाय जादोंमोन। बेनि उनाव सप्ता मोनसेनि उनाव मैया बेफोर जिल्लाफोराव इन्टारनेट सिबिथाय राहाखौ बन्द खालामना दोननायखौ बोखारफिनना होबाय। बे दुंहाव थासारिया जानो गोनां गार' हिल्स अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बिसायख'थियाव बाङालि मुस्लिम हारिनि सुबुङा बिजाथिनि थाखाय बिजाथिलाइ गथायनायनि थाखाय जादोंमोन। जायखौ गार' हारिनि सुबुंफोरा ट्राइबेलफोरनि मासियाव गुबुन बाङालि मुस्लिम हारिनि सुबुङा बिजाथिलाइ गथायनायखौ हेंथा खालामदोंमोन आरो गार' हारि आरो बाङालि मुस्लिम हारिनि सुबुंफोरनि गेजेराव बे दुंहाव बुथारलायनाय जाथाया जादोंमोन। दायो थासारिखौ नायनानै 7 साननि उनाव गार' हिल्स ओनसोलाव इन्टारनेट सिबिथाय राहाखौ फोसावफिनना होफिननाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। बेबादिनो सानफ्रोमबो गोनां खौरां मोनबाय थानो थाखाय भइस अफ बड'लेण्ड चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोब्लानो जाबाय। थेंक इउ।